जोंहा दिनैनि नैबे साम्पाबती बाथौ खेराइ रिजर्टआव जोंहा ओरैबायदि डीजे प्रग्राम जादों नै जोंना नैबे माबा मा नाम होनोमोनलाय गंगा देवी गंगा देवी बिथांखौ लोगो मोनदों दा दिनैनि नैबे डीजे प्रग्रामावहाय जोंहा लैहोर गारि फैबाय लैहोर गारि पार्किंबो सिङावबो जायगा गैला आरो नै बायह्रायावबो दा आङो मेन गेटनिफ्राय एन्ट्रि खालामसै मेन गेटनिफ्राय एन्ट्रि खालामनानै दा प्रग्रामखौ आं देखायहैनो आखायाव लाबाय आरो ना नै जोङो एबार रिजर्ट सिङाव थांगासिनो रिजर्टआव मा प्रग्राम जादों जोङो बेखौ नायनोसै ओमफ्राय डीजे प्रग्रामथ' थाखाबाय जोंहा आरो कालचारेल प्रग्राम दङ दा बेखौ जोङो सिंनि जाहोनफोरखौ जों नायगासिनो थ' होमबा नैबे बिथाङा जाहैबाय चरण ब्रह्म नै जोंहा स्टार्ट जाबाय डीजे नाइट डीजे नाइट ला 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 बेनो जाहैबाय जोंनि बाथौ रिजर्ट दा जोङो सफैबाय नै रामचरण बिथाङाबो सफैनानै दङ बिथाङा मास्क गाननायखाय सिनाय मोनाखै जोङो दा नै एसे रिजर्टनि माबायै जों माबा सेल्फि जनाव थांनाय ना माथो औ बेयाव सेल्फि जनाव नायदो बाथौ रिजर्टनि भिउफोरखौ मानसिफ्राथ' वाव नैबे जाहैबाय सेन खखा पुष्पा क्या कहता है पुष्पा का डायलॉग क्या है बे जाहैबाय सेरजा सिफुं भाई ठीक है भाई अभी झुकते हैं लेकिन गर्लफ्रेंड के साथ दा जोङो मेन स्टेज माबायाव फैबाय दा बिथांमोनखौ नायना लानि क्योंकि पुष्पा कभी झुकता नहीं भाई कभी नहीं झुकता पुष्पा so thank you so much guys अभी मेरा एंकरिंग बस यहीं तक खत्म होता है सो थैंक यू सो मच इतना प्यार देने के लिए सपोर्ट देने के लिए एंड थैंक यू जो आप सब अपना टाइम देके यहाँ पर आए फॉर द सेलिब्रेशन ऑफ वैलेंटाइंस डे एंड वंस अगेन हैप्पी वैलेंटाइन डे टू ईच एंड एवरीवन एंड आल्सो फॉर द सिंगल्स आल्सो उनको भी कभी ना तो कभी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मिल ही जाएगी सो थैंक यू सो मच गाइस थैंक यू सो मच
आइडा तो अब हमारे डीजे भैया स्टार्ट होने वाले हैं, अभिजीत भैया जो डीजे बजाने वाले हैं। अभी तो पार्टी शुरू होने वाली है, अभी तो पार्टी शुरू होने वाली है। सो गेट रेडी फॉर डीजे गाइस। Just feel you to आजा मेरे फ्लैट कॉल करने लगी है तू मैं करूँगा बैठ ये बाकी भी जान ली है just like a pussy cat सारे फैंस से जाकर उस मैच तुझे की आता बैक to back चले चलती है तू तो कोई ब्लैक नहीं अपने में सुना है तू आगे सब ठीक बोलो ना लगा मैं ना ठीक मेरा मन भी हाउ यू राइट मेरे से भी ज़्यादा समझा कर दिया माइंड यार तू तो जाने वाले जिसको गाने मिला के तो फाइन मुझे मत डिफाइन मेरा लाइफ एक नंबर गाइड जो मैं तेरा शाइन चमकता सितारा जैसा आसमान में दक्षिणी वाली होगी बड़ी बात मान दे मैं भी बैठा मस्त
Bawa sampai Bayu. Oh, Dejunau nah. Dejunau. Dejun? Oh. Oi. Deh. Masar. Masar. Why not?